आङो गोबाव समाय आं नैबे सराइबिल समस्ति बिटिसिनि बेवहाय आङो मानगोनां प्रमद बर' सारा जोंखौ जि रोखोमनि आंखौ स्पेसियेलि सराइबिल समस्तिखौ जिहेतु बेवहाय सासे एमसिएलए थानानैबो निथद्द सासे मानसि सुबुं एकदम माने अर्थ गैयै सासे सुबुङा बेवहाय रायजोनि माने राजा जानानै दङ। दाजु एमसिएलए आं बिनि मोखांखौबो सिनाया, मानसिफोरखौ आं मानसिखौबो नुफेराखै, किन्तु आं सानोमोन गोदो जों खोनायोमोन क'क्राझाराव माने मोसौ लांग्रा लामा सिन्थाय फाक्का जाजोब्बाय होननानै। जोंनि बाक्साथिं ओरै होननाय लोगो लोगो मानसिफ्रा सानो बाप रे बाप माने हाग्रामाया लांजोबथारबाय नामा, क'क्राझाराव बानायजोबथारबाय नामा। किन्तु दिनै सराइबिल समस्तियाव बा दतमानि मोनसे पार्टआव आं जेब्ला दिनै गामि गामि हाबनानै नायदों, आं 100 खानसो गामियाव दिनै हाबदों आरो बिसोरनि गिर्जानि न', बिसोरनि बाथौ थानसालि आरो बिखेखकरि जि थाबायनायनि लामा बे गासैबो एन्जर नेवलाय थाबायग्रा लामा खालामजोबथारनानै दोनदों। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय नैबे मा गामिमोनलाय इयो? 1 नं 2 नं हाथिगर 1 नं हाथिगर बे गामिफोरनि जि लामा, बेवहाय थानाय जि रायजोफोर बिसोरखौ एन्जरजों रुजुजानाय बायदि खालामनानै बिथांमोना दोनदों। आं लाजिदों, आं धिक्कार होदों। बेखायनो फैगौ जि माने समय बे सराइबिल ओनसोलाव बा दतमानियाव माने जि एमसिएलए बिसोरखौ एकदमबारे रायजो राजाफ्रा माने गासैबो बाङालि, बर', मुसलमान, राजबंसि ज' जाजोबथारनानै बिसोरखौ बिदाय होथारनांगोन। मानो होनोबा बिसोरो हाग्रामा महिलारिया जिबायदि अहंखारि, जिबायदि इग', जिबायदि राजातन्त्र खालामनायनि बिथाङा माने रायजोफोरखौ बोरमा अमा बायदि खालामनानै दोनदों, बिनि साला सामुन्दाफोरा बे मा नाम दाजु आरो दतमानिया मा नाम बे रबिराम आरो एमसिएलएआ प्रकाश, बे गासैबो बिसोर माने गावसोर जेरै जुनाद, बिसोर जोंनि जि माने गोग्गो थानाय गोग्गो समाजखौ बिसोरो जुनाद बायदि खालामना दोननायनि थाखाय जोहो जुहो जुजिगासिनो दङ। 1 कौटि रां मोनो, बे 1 कौटि रांखौ बिसोर बहा बाहायो? सोर बबे गामियाव मा दलां बानायनानै होदों? दिनै बेसेबांबा बुरजा आं लाजिदों, आं दुखु मोनदों। आंनि समस्तियाव बा ओरै सानजानि समस्तियाव जों मालाबाबो औवानि दलांजों दिनै जोङो साइकेल बारहोनाय नुलिया। बाक्सा बायदि जायगायावनो दिनै गसाइगावआवसो, दतमायावसो गलि गलि जेरावखि थाङा बेयावसो माने औवानि दलांजोंसो माने रायजो राजाफ्रा माने बारनांगौ जादों। आं बिराद दुखु मोनदों, आं बिराद लाजिदों। बेखायनो नैबे बिटिसि इलेक्सननि आगोल, बे 2 मासनि आगोलाव बे सराइबिल समस्ति आरो नैबे दतमाजों एसे नांजाबनाय जि जाहा समस्तिफोर दङ, 100निबो बारा जि माने लामा थांलाय फैलायनायाव जि खस्थ, सेन्ट्रेबेलनिफ्राय लानानै जोंहा मन्दिर बा जोंहा गिर्जा बा जोंहा माने जिसासफोरनि जि गिर्जा, बेफोर न'खौ माने फाहामनो एसे थिं जिनायफोरखौ थिं लगायनो, फ्लर गैयिफोरखौ फ्लर लुना होनो, इथा गैयिफोरखौ इथा होनो आरो खोरखि गैयिफोरखौ खोरखि लागायनो आरो दलांफोरखौबो गासिबखौबो मेरामति खालामनानै जाहाथे नैबे जोंनि सरखार गोदानै मानगोनां प्रमद बर'आ जिहेतु चिफ जाफिनखाथारनोसै, 2 मासल'सै, एनडिएआ अलरेडि जोंहा डिक्लार होखाबाय। जोङो बाक्सा, जोङो चिरां आरो बिखेखकरि अदालगुरिनिफ्राय जों खमैयाव ओरैनोबाबो 20 जन देरहाबोखागोन, ओरैनोबाबो 20 जन। बेखायनो क'क्राझाराव जायफ्रा जोंहा माने इउपिपिएल मोजां मोनग्रा रायजोफोर दङ आरो बिपिएफ खालामग्रा रायजोफोरखौबो आं खावलायदों, कंग्रेस खालामग्राफोरखौबो आं खावलायदों, बयबो प्रमद बर'नोनो भट होनानै फैगौ समाव क'क्राझारनि डेभेलपमेन्टनि खोथाखौ जाहाथे बयबो सिन्था खालामो। आं नोंथांमोननि मिडियाजों आं खावलायहरदों। गोजोन्थों।